Hello guys, welcome back and masuk ke dalam video kasih जाफिननाय बाय भिडिअखौ एकदमबारे बिराद गोबाव गोबाव लायबाय थानाय जादों आरोना ओमफ्राय आरो मोनसेल' लकेसनाव आरो मोनसेल' सेम जायगायाव मोनसेल' प्लेसआवनो बानायबाय थानाय जादों ना बेनिखायनो एसे बरिं मोनलायलाङो खिन्थु माने इउट्युबखौ एक्टिभ लाखिनो थाखाय माने सम सम जायगा मोनसेयावनो भिडिअ बानायबाय थानोबो गोनां जायो जायगा मोनसेनि भिडिअखौनो होबाय थानोबो गोनां जायो आरोना दिनै एसे टाइम मोनदों मानो होनोबाथाय दिनै एसे थाबनो सुटि जादों नालाय सारिथायावनो सुटि जादों ओमफ्राय दा 5टायावनो जासिगोन आरोना ओमफ्राय बेनिखायनो एसे बेरायनो होनना फैबाय एसे जायगाफोरखौ नायनो अरुणाचलनि जायगाया माबोरै नङा बेखौनो नायनो थाखाय नायना लानांगोन नैबे बल फिल्डआनो आरोना ओमफ्राय इथिं नै सान हाबथारसिगोन बारा गोबाव गैला र' नै सान हाबथारसिगोन उनथिं माइखि दोङो ओमफ्राय जों सानैजों बेरायनो फैबाय आरो एसे मा होनदों हिन्जाव मानसि माइखि नुब्रा नों नामखौ माइखि नामाबो जाम्बा ओमफ्राय नै इथिं स्कुल दङ नै अरुणाचल स्कुल आरोना स्टुडेन्टआनो 8 ना माल' दङ होनना बुंदों ना इये 8 बारा दं जानो बांसिन सिख्लाफोरल' दं आरो ओमफ्राय जोङो खामानि मावो ना जोङो ओइ सायाव खामानि मावो नालाय इसोरनिफ्राय नाहरबाय थायो आरो ओमफ्राय नै बेबो जाहैबाय जिरायग्रा जायगा जिरायनानै बिन्दासनो थानो हायो स्कुल फैबाथाय एकदमबारे बरियाथार आरोना जायगाया ओमफ्राय नैबे स्कुलावथ' जों हाबनो हाला दा ताला मारना गालांबाय लक सक खालामना गालांजोब्बाय ओमफ्राय ओइथिं आमलाइ दंफां दं आरोना सिख्लाफोरा नायना एकदमबारे मोसानाय खिन्थिबाय थादोंमोन आरो जोंखौ अरुणाचल जायगा होनबाथाय आरो मोजां जायो जेबो पलिउसन थाया नालाय गासैजोंबो सब नाय नै सब फारसेथिं जोमैबा फारसेथिं हाजोबा फारसेथिं मा होनोलाय दंफां लाइफां आरोना पुरा जेथिं नायो इथिंनो बरियाथार आरोना जायगाफ्रा बेनिखायनो आं अरुणाचलखौ मोजां मोनो अरुणाचल आरो जोबोद मोजां बेथार बे आरो सिरि इमान मानसिफोरबो थाया नालाय नांलाय खमलाय गैया बिन्दासनो थैलां एकदमबारे खामानि मावना फैनानै दुगैनाय जादों आरोना आथिं आखाइल' सुबाय एकदमबारे होमबाबो फैबाय दसे बेरायनो थाखाय मा खालामबावनो आरो उफाय गैया न'आवबो थायै बरिं जायो रुमावबो सेम थाबाय था आरो इमान गोबावनि उनाव दिनैसो सान्दुं दुंदों नालाय ना बेनिखायनो एसे बेरायनो होननानै दा ओंखारबोबाय आरोना टाइमखौथ' मोनखाया ओरैनो बेरायनो थाखाय दिनै एसे टाइम मोनबाय नालाय बेनिखायनो बेरायनो फैबाय आरो नायना लादों एसे माबोरै जायगाफोरा आमलाय जानो जायाथ' सिख्लाफोरा जाबोदोंमोन रायाबानो जाबाय आरो मा रायलाबाय आमलाय माथो बिलाइआनो गैया अय्यो आमलाय आरो गिदिर खोमाथैलाय लद्र' इनिखौनो जागोन होनथा नै दालायसिम ओमफ्राय इमान गोलाव फानना मोनदों बानायखो नै आमलाय बिफाङा इनो आरो नै फिथाइफोरा नायनो हागोन नैफोर नै फिथाइ गोजा बिलाइआनो गैया आरोना मोनसेबो बिलाइ गैया माइखिया खुबैसिगोन जे थाइसे खोलैनो हायाबाथाय नों हिजिराखा दै थाइबेसे खोलैनो खोन्था दे जेसेबां हायो नोङो बिराद गिदिर माथो आमलाया ना दे इ थाइथामल'सो दं माथो दे 1 2 3 छि थु गा इ थाइसेल'खौलाय मानोथाय खुबिना आरो खुबिबावलाय फार्स्ट खुबिख्लायनायखौ गाव फार्स्ट मोनजायानो मिथिबाय नङाबा हिजिरा जाना थालाङोनो गोलैबाय जाना नायनोलाय नै बेया गिदिरखा गोबाथार माथो बिराद गोफा संख्रि बानलु जानो बिराद हेभि जागोन संख्रि बानलु जाबा दा बिराद फिथाइ दङ ओइथिंबो बिराद फिथाइ दङ नै फांसेयाव नै गिदिरथार ना जानो ओमफ्राय इमान गोफा मानो हाला हाफाय होबाय दहायनि सिख्लाफ्रा इयावनो जाबाय दंमोन आरोना दाना सिख्लाफ्रा ओमफ्राय जों जानो लिंहरदोंमोन जों फैनाय जादिया हायालै नों बादो गाखोगोन नोङो हागोन जानो गाखोनो रायाबानो जाबाय दै फिथाइयाथ' दोङो दोंनायालाय बिराद दोङो फिथाइया हो गाखो आं सिङाव थायै जागोन इसोरथ' सिख्लाफोरा मानो फैबायदोंमोन इथिं लामाबो गैया ओइ नैथिं लामा दं माने
हाजो गुदि गुदि सिगां दैमाखौ नुहुरो ओमफ्राय नै सेस नुहुरो गुफुर नुनाया सिगां दैमा खाथिसो नुहुरो खिन्थु गया गोजान खेबसे थाबायना थांदोंमोन 3 घन्टासो लादो सासे गाखोबाय नै आंबो दं गाखोबाय आङो सिगाङाव खनग्रा जानोसै ना संख्रि बानलु गोथां मोनखायो ना बानलु गोथां दे हेब्बि जानोसै जाबाय ओइ मालाय इसोर स्टुडेन्टफोराबो जानांगौ माथो रायजागोन आंखौ नुबाथाय थाबनो ओइ नै सिरि जुबाय नै जाबाय नुबा रायजागोन जोङो ओंखारदो रायजागोन आया इसोर स्कुलनि स्टुडेन्टफोरा जानांगोन ना जागोन बेयावसो जेब्ला बिगुरा मानगोन जिगोन होनबासो गम मोनगोन थ' आं खननोसै नै जि गिदिर आमलायाबो खननोसै नै आमलाइखौ नै फुरा गोलैजोब्बाय नै फुरा होनोसै जानाया आंनि आमलाया बुस्थु नङालै मोनबोनाय बुस्थु नङा होमबाबो जानोसै दिनै खानायाव कालार फोनबाथाय मोजां जायोनो गोसोम जायोनो माजों गावबागाव खन नाला थैद गावबागाव खन नों गाखोबाय मोनजोबो ओइ नों हानबाय नों मोनजोबा ना बिराद दुस्थ'यै नै पकेटसो जाबाय आंना बारा नांखाला बारु आंना फानि गोनां दा लामायाव थांनांगौ सोरजायो खावनायसो जादों दे जोंना इयो खिन्थु लोगोफोर दै मालाय जायगायाव खिन्थु हमना मोनबाथाय अरुणाचलनि मानसि दै गारनाय नङा जोंखौ मालाय स्कुलनिखौ जों खामानि मावनो थाफैनाय मानसिया गोसोबायदि बुस्थुफोरखौ हानना जानो हायाना पेनां गुलांसिगोन नायो प्राइभेट बा बेलेग होयोब्ला प्राइभेट नङा प्राइभेट होननानै जोङो गभर्नमेन्ट स्कुलबाबो जोङो बेलेग जायगानि मानसि मायो गोसोबायदि थांसै दं बापै ना इथिंबो पकेट फुल इमान बुरजा लादो इयो आया जाय लानो हायि ओंखारदां आंसो गाखोदो नों गाखोबा नों जाजोबगोन जाहैबाय इयो होमबा जाम्बा नोङो गाखोनाङामोन आंखौ गाखोनो मोन ना आं लागोमोन ना मैदेर देर गाखोनायामोन गाखोनाया थायो सायाव गाखोना दंफांसेनि उल्टाखौ खनथामसो बारबोगौमोनसो आं जाम्बा नोंलाय मा सानदों गुस्रेमा साइज मानसिफोरानो गुस्रेमा साइज ओइ लांदां बुरि फैदो नुहरायगोन दिनै आरो वेदारा मोजां सान्दुं दुङो नालाय दाउखौ फैनांसिगोन जोंना सायावसै नै जोंना केम्पफ्रा हा आं हानद्रा बांसिनैसो लाजोब्बाय नालाय बिगुरा जाम्बा नोंखौ सोर गाखोनो आंबो गाखोनो बुंखादोंमोन आं इथिंबो थुम जाबाय इथिं मोनसे टेबोल थुम जाबाय नै जोमनानै मोजांसिन थुम नों मोनदे आनानै ओंखायनो जाम्बा सैतान मानसिफोरा अराय सम बुद्धि दिमागदो मावो नोंना दिमाग गैया नालाय नोङो जाम्बा लाजाबाय आंना पकेटसो दंब्रा नै पकेटसो नोङो दानो जोबगोन आंखौ डाइरेक्ट बेग सिङाव सोना दोनखानोसै दानो थांबाय थांनानै डाइरेक्ट बेग सिङाव थ्रोब सोनोसै ओमफ्राय खामानि मावनाय टाइमाव गरम जाबाथाय मोनसे ख्रुम हरना जाबाय थानोसै बा डेन्जार माने आसला आंनि बांद्राय सेना लानोनो हानग्राया आंसो मोन नङाबा आंसो मोनजादिया बारा जात-पात खालामखायो मानसिया बा वादा सानसे थानांगौमोन दां बिनगौमोन गोदो नुलायो मालायनि बारिनिफ्राय आमलाय खावनानै लाना फैबाय दानाबा ओइ गुन्दा फिसा थांनानै जाहैनोसै बानलु संख्रि गोथां लगायनानै होखानोसै जानाया रिल्स बानायला फै मालाबा बानायनोसै टाइम मोनबा मोनाबायानो जोंना खामानियाबो जोबथारसिगोन आरोना हाब्रुसो गोजा माथो इलाय माथिं थांबावनो नालाय स्टेप मोनसेल'सो बारा गैला जेसिबिया खामानि मावगासिनो नैथिं ट्रेक्टर माबा सानबा हाबगासिनो नालाय बारा गैला इथिंबो मोनसे जेसिबि बारा गैला ओमफ्राय सायाव माने माबा रोंगोन आरोना न' लुगोन आरसिसि बिल्डिं लुगोन जोंलाय मालायदि लुनो हागोनलै इथिं आरो जेसिबि मोनसे बिराद आलावदों आमलाइखौ बानलु थाइसे जादोंमोन ओमफ्राय संख्रि एसे होनानै
Alah, Gusti Allah coba. Hasa dugasnya ini. Dah dugai. Wah, nani puding nani. Bergerak ada milai fan. Gusti ya, ditinggal udah. Mantap kalau dimitikai kemana? Tangguh jalan tak na, tangguh jalan menang ya toy. Tangguh jalan tak kayak gimana Gusti Allah darna. Nih traktor sabi dengkai alna, solain rengna ya batang traktor ke lalan tangaman, solain renga behur bayi dinga, solain rengga, kintu mana bina permission olangnya ya nalai na. Maba moनसे बुस्थुफोर जानो गोसोबाबो जेबो मोनजाया आरोना बेहाय दखानानो गैया ओमफ्राय दखान दंबाथाय सिङाव मोनसे दङ इबो जागोन खमसे खम 10 किल'मिटारसो ओमफ्राय जों आरो गामिफोराव जानला मानला थांनो होआ नालाय ना ओमफ्राय थिं आरो टाउनाव थांबाथाय टाउनाव दङ इनिफ्राय 17 किल'मिटार आरोना या फाग्ला बिराद टेनसन जालाङो जिखौ जानो गोसो जायो जिखौ लोंनो गोसो जायो बेखौ मोनलोङाबो मोनजायाबो आरोना बिराद गोजान जेब्ला बाइक दंमोन दाखालि बाइक थांबाय थायोमोन ना दा बाइकखौ दा थांबाय थानो होला चेकिं जागासिनो अरुणाचलाव इलेक्सना सोलिगासिनो नालाय ना जोंनाव सोलिसिगोन नालाय बेनिखायनो बन्द खालामथ'दो बा मिस्ट्रियानो ओंखारलायबाय नाय दंफां हाग्रा